हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। दिनै आंनि ब्लगा जागायजेनबाय। आं दायो दुगैखांनानै दा देलायनोसै एसे। खर'खौ खानायखौ मोजाङै माबायाखै, रानाखै खानाया। आं दायो देलायग्रोनोसै, देलायखांसिगोन। देलायखांथ'वाखै दायो, एसे दंबायो। मुसुगुरानो गोबाथार। देलायखांबाय, बेसेबांल'सो देलायो आं। जेबो देलायग्राबो गैखाया आंनाव, सिम्पोल। दायो नारें जानोसै। नारें आं जिरग्रोनोसै, गोथाव जानोसै। लगायखांनोसै दायो। खुदैखौ जानाया माथो गोखैजोबसो मुथामुरियालाय। नै जायोना जाया?
गोखैसो गोखैसो माथो गोदैसो जायो मिथिया मा नारें होनदों जाखांबाय जा गोखै संख्रि जाबायसो गोखैयानो लाजाया नारें जाखांनानै दायो आं बोरमा खानो नागिरदों बोरमाया गाबहरगासिनो साइख्लुमाव दं आरो बोरमाया सान्दुंना ओंखायनो साइख्लुमाव दसे खाथ'दोंमोन जोगोनार बिबारा दायो बोरमा खायसै खानाया रानाखै नालाय ओंखायनो हगारदों आं एसे सान्दुंआ जा गोसाना बोरमा खायसै दायो थांबाय थानोसै जोंना बोरमाया मोनफैबाय आयौ गांसेयानो गैला जेरावबो बोरमाया मानैल' जोंना बोरमाया मानैल' गांसेयानो गैया मायाव दोगोनसो ओरै फै बोरमा गांसेयानो गैया जेरावबो सोरबा माहागोन ना मागोनथाय बावनो दोनसै आं र' आरो मासे दंबायो खासि दंबायो खासि बोरमा खासि ने बोरमा खासि दंबायो बोरमा खासि खानोनो जायगायानो गैला बेनो जोंनि मोसौबो दङ मोसौ मानै नै जोंनि मोसौआ मानैखौ बै गोजानाव खाहैदों मानैखौ बावनो खादों खाथियावनो गाज्रि थारदों मोसौआ खाखांबाय दायो थांसै न'आव अस्मिताया उन्दुदोंना दाबो सिखाराखै सैमायालाय मा लांफैखो बेलाय हाय सैमा जोंनि सैमा सान्दुंआ नायलायनो हायाहाय जा गोसा